हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरलायबाय आरोना गिबियावनो फुङावनो लोगोफोर सान्दुंबो दा ओंखारबोखायो दुब्लि नालाय लोगोफोर इनिफ्राय नै मैयानि एसे खासि जांख्रानि हाफ्रामनानै दोनलांनायखौ दिनैहाय लास्ट फोजोबनोसै आरोना खासि जांख्रायानो आंना खननै जासिगोन लोगोफोर नै एसे दख्लासे थालांदोंमोन बेखौनो हाफिननोसैलाय लोगोफोर दाना ओमफ्राय हानानै दिनैहाय जोबगोन आरोना दिनैहाय जोबथारगोन होननानै सिनायखाथारनाय आरोना दाख्लैबो आङो जोबगोन होननानै एकदम आसाथारमोन खिन्थु फोजोबनो हायासै आरोना मैयाबो मंगलबार जाना होबाय इनिफ्राय मैयाबो हानो मोनाखैसै दिनैहाय इनिफ्राय हानानै फोजोबथारनोसै लोगोफोर दिनैनि जोंहानि माइखौ आरोना इनिफ्राय दाना हाबाय थानोसै आं लोगोफोर टें टेरे टें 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 हानायखौबो साफायनोबो मबाइल हमग्रा गैया नालाय आं बिदिनो रायलायलाबायो हानोसै दाना नै लायथो नै बे नैबेयावहाय गायाखैमोन आरोना खोथिया दोननानै माने सबाय फोनो होननानै दोनदोंमोन ओमफ्राय बेखिनियानो माने खोथियाया रज'बावनानै माने बेखौनो जों हागासिनो दं बेखिनिखौ आराम जादों होनबाबो एसे एनै ओंखारबावदोंसो माइआ इनिफ्राय नै बैयावहाय दख्लासे लास्टथाराव गायनाय दङ बेखौ नै दसेनि उनावनो हासिगोनानो आरोना जोङो ओमफ्राय हानानै दिनैहाय दांग्रिखौबो साफा रोगाजोबखागोनहाय लोगोफोर बैयाव एकदम गाबोन मारानि थाखाय आरोना इमान गोबाव जाबायहाय माला हागोननो मालाय मानसिफ्रा हाजोब्बाय गदाय लदाय जोंहाना होमबाबो हासिगोन आरोना लोगोफोर सोरनाबा दंबावो नालाय बोथोरा जोबलांथ'वाखै नालाय सिजेना मावनायनि हाहां जाथारबाय लोगोफोर एकदम नै बैखिनिल'सै आरोना लाइनसेनो एकदम एसेल'थारसै दासो टाइमाबो 10ता ग्रोब जादों आरो 10ता ग्रोबनि एसे बारदों आरो 10ता 11 जाबाय दसेनि उनावनो हासिगोन लोगोफोर बेखौहाय सानै हानाय नालाय हाग्राबो गैथारा बिराद मोजांथार हानांगौ आरो हानांगौबो नै जि गोसो होना हाखादों मोथिबो रोगाजोबनानै जमा खालामना दोननांगौ जे बेनिखायनो गाबोन मारा होथारनांगौ बिराद खामानि जाना दङ जोंहा दामानि ओमफ्राय दा मोनसे खामानि ओंखारबावगोनसो आरो बेखौहाय थाब हायोबाथाय दा खामानियाव जुदि थाङोबाथाय आङो खिन्थासिगोन नोंथांमोननो मा खामानियाव थांगोन बेनिफ्राय दायो जोङो माइखौ हाग्रोनानै लासिगोन आरोना माइयाबो रग'थार मेंगुलायोहाय गोसो होना हानाया हानो जि मोजांसो मोनदों हानो ग्रुबनो माने हालाजोबखो जाबाय दा मुथाथामल'सो मुथाबा दोनसै ना मुथाथाम मुथाब्रैसो दोनसै मुथाबा जागोन बेजों हाखांजोब्बाय लोगोफोर नैबे मोथिसे आद्रा जालायलायबाय आरोना बेनिफ्राय नैबेखिनिखौ हानायनि थाखाय माने दिनैहाय लास्ट जाथारबाय नालाय जेबो हानांगौ एसेबो गैला आरोना माइब्राबो गैला जोसाबो गैला जेबो गैला आरोना लोगोफोर दिनैहाय फाइनालि एखेबारे जोबथारबाय आरोना दिनै बे बोसोराव लोगोफोर बेनिखायनो लोगोफोर नैबे मुथाथामखौ दोननोसै आरोना लोगोफोर नैबे मुथाथाम नङा दै मुथाबा नैबे मुथाबाखौ इसोरनि नामाव दोननोसै आरोना लोगोफोर जोंहानि फोथारखौ नेनो थाखाय माइनावा नैबेखिनिखौ दोननोसै दे लोगोफोर इसोर आइ माइनाव नों जोंहानि फोथाराव अराय मोजाङै मोजां अराय ग्रोम ग्रोम जाबाय थानायनि थाखाय बोर सारस्रि दे आइ नोंनि थाखाय नैबेयाव मुथासे दोनबाय आरो खादों आरो बिदि
ओमफ्राय गाहायाव नैबे मोनसेजों खानोसै आरो नैबे जाबाय दे मानोथो एसे साफ्रेलायनो जाबाय लोगोफोर जोब्बाय दिनैहाय जोंहानि माइ हानाया जोब्बाय हाय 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 जोब्बाय लोगोफोर दिनै जोब्बाय मा एकदमबारे हानाया जोब्बाय आरो ओमफ्राय नैबेखौहाय माने जोङो आरो रोगाबावगोन बैयावहाय दांग्रि जमा दोननाय गाबोन मारा होगोन बेबो बारा गैला दसेनो जागोन माबार रोगालाबायनोसै बेखौबो हानानै माबानानै बेयाव माबानानै जाबै जाबै रोगानोसै नै आंना जा थैगोनसोहाय नैबेबायदि रोगादों आरो ना लोगोफोर नैयावहाय नैबेयाव बिदि बुरजा बुरजा लानानै रोगादों आरो ना ओमफ्राय आंहा जि गांसेया माने माइ दोननानै गैला आरो ना ओंखायनो माने आं बिदिनो रोगानोसै ससेल'सो नालाय इसिबांल'सो नालाय जों रोगासिगोन आं दसेनो जोबगोन खस्थ' गैया दसेनो जोबो बानाङा लोगोफोर दाना नै जोङो माइ रोगानोसैलाय आरो बे दख'नायाव बिसिबा बुरजा लाखाबाय आरो सानैजों खेबसेनो लांसै जोङो खेबसेनो दराबो मोनसे दंमोन ओमफ्राय खिन्थु माइ जाबनानै दोनबाय माइब्रा माइ ओंखायनो सानैजोंनो लाखानोसै नै लुंगासे लाखाबाय 50 मोथिसो जाखागोन खोमादां मेथाइ जानो जागोन र' सायहायानो गैलाहाय नोंजों सायहाखौ मानो माबाना लाबाय थायो सान्दुं गोसायाव ओइ खमलखौसो माबानानै हो दे थिखांसै